हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ टेरिटरियेल आर्मि एबा टिए दा बिनि गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ रिलिया जामारगोन ना जामारा आरो जायोब्ला बबेयाव जागोन आरो लोगोसे ज'ना बेसेबां थागोन दा लोगोफोर आं नोंथांमोननो बेखौनो डिसकास भिडिअ खालामदों जाहाथे जोङो क्लियार जायो आरो नोंथांमोना मोजाङै मोजां रिलियाव थांनो हायो दा बिदिब्ला जों अफिसियेल वेबसाइटआव फैबाय दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जोंहा जेब्लायबो रिलिज जायोब्ला नटिफिकेसन मोनो आरो लोगोसे जोङो जन वाइस एबा जोङो फ्लेशखौ डाइरेक्ट मोनखायो स' बिदिब्ला जोङो दायो अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जों मोनसे नटिफिकेसन अपसन मोननाय जायो गोजौआव नोंथांमोना नुनो मोन्दों बेयाव दा बे नटिफिकेसनाव थुनाय लोगो लोगो जोङो गासैबो रिलिनि नटिफिकेसन नायग्रोनो हायोमोन बाट दायो जेबो रिलिनि आपडेट गैया लोगोफोर नटिफिकेसन जे बे रिलिया जामारगोन ना जामारा आरो भेकेन्सिया बेसेबां ओंखारदों बेनि सायाव दायो जेबो आपडेट गैया दा बे नटिफिकेसना मोनसे सिगांनि अफिसारनिसोमोन दा रिलिनि जेबो जिडिनि बेयाव आपडेट गैया थ' बिदिब्ला जों बेनिफ्राय हमनो हायो बे रिलिया नङा लोगोफोर मानोना बेखौ सोरबा वेबसाइटआव क्रिएट खालामनानै बेखौ आपडेटसो होदों दायो जेबो आपडेट गैया थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामगोन जाहाथे नोंथांमोना मोजाङै मोजां खबर लानानै थाङो आरो नोंथांमोननि राङा गासैबो माने ओरैनो दैयाव थाङा एबा नोंथांमोनाथ' मिथिखागौना दार्जिलिं थाङोबा राङा बेसेबां खरस जागोन थ' नोंथांमोना जाहाथे बेखौ बुजियो आं बेखौनो खावलायदों दायो जेबो बिनि अफिसियेलि आपडेट गैया जे लोगोफोर रिलिया जामारगोन ना जामारा एबा जागोन होननानै दा जोङो टिए रिलि होनाय लोगो लोगो अपेन रिलि जाखायो बेखौ मिथिखायो नाथाय लोगोफोर बे जायोब्ला आसामाव जागोन आरो बिनि डेटआ बेयाव होनाय मथेब्ला 27 अक्ट'बर होनगासिनो गोबाङानो दा बिनि सायाव जेबो अफिसियेलि आपडेट गैया दा बे मोनसे पेजआव होनायसो आरो बे पेजआव एबा वेबसाइटआव सोर लिरदों जों बेखौबो नायगोन लोगोफोर आरो बेयाव डिटेल्सआ दङना गैया जायगानि नामा जों बेखौबो नायगोन दा बिदिब्ला जों थांनि फै गुगोलाव दा जों गुगोलाव एबा क्रमआव थांनाय लोगो लोगो जों मोनसे वेबसाइटआव नायगोन जाय वेबसाइटआव नोंथांमोना नुनानै कमेन्ट्स खालामगासिनो दङ दा बेयाव जों फैनाय लोगो लोगो बेयाव माखासे जन थायो दा बेखायनो जोङो टिए आर्मि खारनो थाङोब्ला जों जेब्लायबो गाव गावनि जनखौ मिथिग्रोनांगोन दा जोंनि नर्थ इस्ट ज'ना 3आव गोलैयो जेब्लायबो दा बेखायनो नोंथांमोना नर्थ इस्टनि जनखौ नायग्रोनांगोन 3आव दा बे बबेयाव जागोन बे वेबसाइटखौ नोंथांमोना मिथिगौ जानांगौ बे वेबसाइटआ अफिसियेलि वेबसाइट नङा दा बेयाव सोरबा होनायसो थ' नोंथांमोना बेयाव नायग्रोनो हागोन दा नोंथांमोना बेयाव मोनसे वेबसाइटआव लिरनाय मोन्दों टिए आर्मि जन 3आव दा बे जागोन दार्जिलिं वेस्ट बेंगलाव लिरनाय दङ आरो 27 अक्ट'बरनिफ्राय 5 नभेम्बर दा बिनि सायाव जेबो डिटेल्स लिरनाय गैया लोगोफोर बबे जायगायाव जागोन आरो आसामा माब्ला जागोन दा बिनि सायाव जेबो आपडेट गैया अफिसियेलि जेबो आपडेट गैया बे मोनसे सोरनिबा पेज एबा वेबसाइटसो दा बेयावसो होनाय जादों स' बेखायनो जों बुंनो हायो बे नङाबो जानो हागौ आरो नंगौब्ला नोंथांमोना मोजाङै मोजां खबर लानानै थांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि राङा ओरैनो दैयाव थाङा मानोना दार्जिलिं थांनाय लोगो लोगो गोबां खरसा जागोन थ' आसा खालामो नोंथांमोना बुजिदों जानांगौ भिडिअ खालामनाय जानांगौ दा बिनि सोमोन्दै लोगोफोर नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव जेब्ला आपडेट मोनगोन अब्लासो नोंथांमोना फोथायनानै थांनो हागोन आरो हायोब्ला नोंथांमोना सोरबाफोर जुदि टिए आर्मि मावनाय दंखायोब्ला थ' नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै सोंहरनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना अफिसियेल नाम्बार थायो थ' नोंथांमोना अफिसियेल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै डिटेल्सखौ सोंहरनानै रिलिज जामारगोन ना जामारा थ' नोंथांमोना रायज्लायहरनानै थांनो हायो दा बेनिसिम लोगोफोर भिडिअ खालामनाय जाहोना आरो इण्डियान आर्मिनि जेब्ला लेटेस्ट आपडेट फैगोन नोंथांमोना थाबैनो मोनखागोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव दा बेखायनो नोंथांमोना जायफ्रा गोदानै फैदोंमोन चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो